जतनन खुलुमका आनी मुंखा गुलाब उनी ताबो टंगमानिका चेन्नई आनी अवस्था अनेक हमियाव खलाइजाक आनी बिहे किकनिक फेला रङै जनवरी मास निसिमी ताबो 3 मास सलै दङ आनी बिहे हमियाव मनी ताबोका सप्ताह 2 बार खलाइ डायलिसिस खलाइमा दङ सुदर्शन हस्पिटाल डक्टर साउ किकनिक खलाइना नांनाय ताबो जे आनी जाफा रां दङ बाय जनवरी निसिमी डायलिसिस सप्ताह 2 बार का खलाइरि फै माने आंजा रां पैसा गैया हायनि बागै लोगोराम थानि साहाय्य सानानि मा फायखे आं दिनै आना किसा साहाय्य खालामबाय जारि लोगोराम